गिबियावनो साबायखर थाबाय दिनै अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशन उदालगुरि जिल्लाया मोनसे आबुं महर होबाय आरो जोंहा अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशनखौ थांनाय 2018 मायथाइयावनो दानाय जादोंमोन। बेखौ मिरु हिसाबैल' दाना दोननाय जादोंमोन। दा जोङो लासै लासैहाय मोनफ्रोमबो जिल्लायाव बिटिआरनि मोनबा जिल्लायावबो जोङो दाफुंनायनि मोनसे थांखि लादों आरो बेबायदिनो दिनै उदालगुरिया दाफुंनानै बिबान गथायनाय हाबाफारि लादोंमोन उदालगुरि भैरबकुन्द'आवहा। दा बेबायदिनो दिनै हाबाफारिखौ मोजाङै बिथांमोना खुंफुंलांदों। बे हिसाबै अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि बिथांमोना खोब नागारनो हायै खामानि थानायलाय बिथांमोननि एबसेन्टआव आंखौ लेङाइ आफादगिरि महरै आङो बेवहाय नुजाथिफैदों। दा दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों उदालगुरि अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि गाहाय नेहाथारि आफादगिरि आरो साफ्रोमबो बिबानगिरि बिथांमोननो चार्ज गथायनाय दङमोन। दा बे लेखायै दिनै बिथांमोननो चार्जखौ गथायना होनाय जाबाय आरो नोंथाङा सोंनाय लेखा बेबायदि जों सावरायनाय जादों। नाथाय बे हिसाबै आथिखालनि बे डिजिटेल मुगायाव लोगोसे एन्ड्रइड दा जिबायदि सोलिबाय थादों नोंथां सोंनाय बायदि बेखौ होबथानाया खोब गोरलै जानाय एबा गोरलै बाथ्रा नङा। मानो होनबा आथिखालाव गोसो बायदियै मोनसे पेज खुलिना एबा गंसे एन्ड्रइड मबाइल थाब्लानो जे पेज खुलिना मोनसे निउस बायदि दामबाय थादों। दा बेफोरबायदिनि थाखाय जों लालांनो हास्थायगोन आरो नाजालांगोन आरो बिथांमोना गोसो बायदि बिथांमोना गावबा गाव पेज खुलिनायनि थाखाय बिथांमोना अलरेडि फिसा फ्रिदम दंखायो। थेवब्लाबो बिथांमोनखौ जोंनि बे अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशनावहा लानाय जायोब्लाबो माबायदि जानांगोन बेफोरखौ जों नेमखान्थिखौ इयुनावहा जों लालांगोन होननानै जों बेखिनिखौ मिजिंथिनानै दङ। सासे खौरांगिरि जानो होनना बुङोब्ला जोङो फार्स्ट टाइम जोङो सासे खौरांगिरिया बिथाङा प्रेजेन्ट अफ माइन्ड जाग्रोनांगोन। मोनसे हाबाफारियावहा खौरां लानो थांनाय सिगां बिथांनि गाननाय जोमनाय गावनि डिसिप्लिनफोरखौ गावनि जार्नालिजमनि नेमखान्थिफोरखौ फालिनानै गावआ खौरांगिरि एबा खौरां फोसावनायखौ आं मिजिंथियो आरो बेबायदि जानांगौ होनना आं सानो। पाब्लिकफोरा गोबां बेले बेजे खालामो मिडियानि गेजेरावनो सोरबा एना एनि खालामो। बेनि बेलायाव माबा क्लियारेन्स होनो सानो नामा? बेबायदिथ' गोबां फैखागोन। मानो होनबा गासैनिबो साननाया एखे नङा। जाय खामानिखौ गाज्रि मोनदों आरो बे खामानि गाज्रि मोननायखौनो आरो माखासेया मोजां मोनो। दा बेखायनो जों साफ्रोमबोनि गोसोखौ जों एखे महरै जों मोननो हानाय नङा। सोरबा बेखौनो मोजां मोनगोन सोरबा बेखौनो गाज्रि मोनगोन बेखिनिखौनो। सार आं मोनसे सोंथि खालामो जोंनि बर' पर्टेलफ्रा इउनिटि जाना बायदि मावनांगौ बेनि थारैनो बे जोबोद मोजां सोंथि। मानो होनब्ला जों खौरांगिरि एबा खौरां बिजोङा जों खौसेथि जाग्रोनांगोन। अब्लासो जों रायजोनि समाजनि हारिमुनि जायखिजाया दानायाव जों हारिनि समाजफोरनि खामानिफोरखौ खौसे लाबोनो हागोन एबा जायखिजाया जेंनाखौ सुस्रांनो हागोन। जुदि जोंनो खौसे गैयाब्ला जों गुबुनखौ माबोरै खौसे लाबोनो हानो? थिग बेबायदिनो जोङो साफ्रोमबो खौरांगिरिफ्रा खौसेयै नोजोर होनानै मोनसे भिजनखौ नोजोर होनानै जेरैबायदि दा माखासे गामि गोग्लैसोनाय थानाय गामियाव गोबां गोरों गेलेनाय आयदा एबा दामगिरि मोसागिरि मेथाइ खनगिरि दङ बिथांमोनखौ जों बोखांना लाबोनो थाखाय रायजोनि नोजोराव नुजानो थाखाय सरकारनि नोजोराव लाबोनो थाखाय जों बेफोरखौ खौसे जाना खामानि मावनांगोन होननानै आं खावलायो। लोगोसे बे समाव आं मोनसे खावलायबावो आथिखालनि बिटिआर सरकार प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा जोंनि अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननो मोनसे खोथा होदों जे मोनफ्रोमबो जिल्लायावहा जोंनि अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि थाखाय मावख' लुनायनि थाबैनो बाथ्रा सानगोन आरो सावरायगोन होनना बुंदों। बेनि थाखाय आं जोंनि अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननिफ्राय आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौबो आं साबायखर बावदों।